खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां दावबायसा बर'आ गोख्रों बिबुंथि बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव जगदान जानायनि अनजिमा थामहिनबा इउपिपिएल फारसे जगदान जानायनि जे थासारि बे थासारिखौ नायोब्ला नुनो मोनो जे गोबां लोब गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएल फारसे जगदान जानायनि अनजिमाया बांनायखौ नुनो मोनबाय थादों। दे प्रमद बर'नि जे खामानि मावनाय बे खामानि मावनाया सानफा एफा रायजो राजाफोरा बिथांनि सायाव गोजोननाय मोनदों आरो जायनि थाखायनो गुबुन राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बे समाव इउपिपिएलआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। मैयानि सानावबो खमैबो 300सो गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो सोद्रोमा बिथांमोना भेरगाव बियाबनि रायजो राजाफोरा मावफुं सोद्रोमा बिथां दावबायसा बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जगदान जाफैदों। गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा जगदान जादों इउपिपिएल फारसे। भेरगाव बियाबनि जे बियाबाव जौगाथायनि बिथिंखौ नुनानै बे समाव गोबां रायजो राजाफोरानो गोसो गोजोनदों आरो जायनि थाखाय दावबायसा बर'नि खाथियाव फैनानै जगदान जानायखौ नुनो मोनदों। मैयानि सानाव गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 300निबो गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों आरो बे समाव दावबायसा बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोख्रों बेप्रचार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोदोनि समाव बा सिगांनि सानाव जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे आखायाव थामहिनबा मेम्बारफोरनि आखायाव जब कार्डआ थायोमोन, नाथाय बे समाव प्रमद बर' थामहिनबा बिथांमोननि जे सोरखार खालामनाय बे सोरखार खुंथायाव जे जब कार्डआ गावनि आखायावनो थायो होननानै बाथ्रा बुंदों बिथां दावबायसा बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बे समाव रायजो राजाफोरा गोजोनखौ मोनदांदों, रायजो राजाफोरा खौसेथिखौ मोनदांदों, रायजो राजाफोरा बे समाव इउपिपिएलनि जे सोरबिथिंजों खामानि मावनाय बेखौ मोनदांथिदों, जायनि थाखायनो बे समाव लोब रायजो राजाफोरा जगदान जादों। आरो बेनि अनगायैबो बिपिएफ राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया गावसोरनि जे खुंथाय समाव रायजो राजाफोरनो नांगौ बायदि होनो बिथांमोना हायामोन। बिथांमोननि जे जब कार्ड थामहिनबा रायजो राजाफोरनि जब कार्डआनो बिथांमोननि आखायावसो थायोमोन, गोसो बायदि बिथांमोना खामानि मावोमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां दावबायसा बर' बिथाङा। बे समाव दावबायसा बर'आ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। 30 नं भेरगाव समस्तियाव दिनै 300निबो बांसिन बिपिएफ कंग्रेस आरो गुबुन राजनीतिक दोलोनि मावथि बिथांमोना जोंनि प्रमद बर' बिथां दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जौगानाय गोजोन आरो खौसेथिया फैबाय। बिटिआर सुक्तिया मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजागासिनो दङ आरो जोंनि बे बिटिआर ओनसोलनि गासैबो हारि माहारिनि सुबुंनि थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दिनै राभानि होन, आक्सु गुरखानि होन, बा करनियानि होन, बा जोंहा कच राजबंसिनि होन, बा बेंगलिफोरनि होन, बा माइनरिटिनिफोरनि होन, गासैबो जाथि जनगोष्ठीनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो आवगायदों। आरो फैबाय थानाय जानुवारि दानाव मोनसे जाथिनि मोनसे हारिनि जेंनाफोरखौ लानानै मोनसे नोजोर बिजाब एबा भिजन डकुमेन्ट जों बानायनो नागिरदों। दा बेबायदि माखासे खामानि मावनायखौ नुनानैनो दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो हारिनि सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोनि फारसे गोसो बोगथाबदों आरो जायनि थाखाय दिनै भेरगावल' नङा गुबुन समस्तियावबो सानफ्रोमबो लोब जोंनि इउपिपिएल दोलोआव गुबुन दोलोखौ नागारनानै जइन जानायखौ जोङो नुनो मोनदों। बहाबा जों नुदों खायफाया माखासे थाबैनो सोलाय सोल' खालामबाय थादों, आरनायखौ लानो थाखायसो बेबायदि खालामो नामा? जोंनि नुनायावथ' बिदि नङा। जों इउपिपिएलआव जोङो रावखौबो बुरखायनाबो लाबोआखै बा बायदिसिना खोथा होनानै प्रलबन होनानैबो जोङो बिथांमोनखौ लाबोआखै। नाथाय बिथांमोना नुदों जायफ्रा थांनाय गोलाव सम सोरबा बिपिएफआव दङमोन, सोरबा कंग्रेसआव दङमोन, बा सोरबा गुबुन दोलोआव दङमोन, नाथाय बिथांमोना दोलोआव थासेयावबो बिथांमोननि गामियाव माखासे लामाया थरसेबो अन्थाइ गोलैयाखैमोन, माखासे गामियाव मोनसेबो खामानि जाहैयाखैमोन, आइवेआ मोजाङै लुजायाखैमोन, जब कार्डफोरा दस्रानियाव थायोमोन, बायदिसिना
बिथांमोना जेंनायाव गोग्लैना दङमोन जुदियो राजखान्थि दोलोआव दङमोन नाथाय दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ फैनाय लोगो लोगो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव सासन खालामनाय लोगो लोगो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिथाङा बिटिआरखौ सलायनो बा खुंनो बिबान लानाय लोगो लोगो दिनै रावबो राजखान्थिनि दोलोनि खोथा जोङो बुङाखै जाय गामियाव जाय सुबुङा मोनथावना जग्यता बिथांमोनखौ नायनानैनो जों आसनिफोरखौ होनाय जादों सोरबा सुबुङा न' मोननांगौबा बिथां न' होनाय जादों सोरबा सुबुङा बोराय बुरै पेन्सन मोननांगौबा 60 बोसोर जादोंब्ला बिथांमोननो बे आसनिखौ होनाय जादों आरो जाय गियान सोरां बिथांखि सोरबा फरायसुला फरायसुलिया जाय जि दोलोआनो जाया मानो सासे फरायसाया मेट्रिक पास खालामनायनि उनाव बे गियान सोरां बिथांखिखौ जों होदों सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 किस्तिखौ जों होखांबाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआव गुबुन गुबुन दोलोनिबो माने हाबनानै दङ नाथाय जों बेखौ नायाखै जायखिजाया सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 रांखान्थि बा अनसुंथाइखौ जों होनाय जाबाय गिबि खेबनि थाखाय गिबि किस्ति दा बेबायदिनो जों माखासे आसनिफोरखौ जोङो दोलो हानजा बा खुनु धोरोम खान्थि जेबो जों नायालासिनो जौगानायनि थाखाय सुबुं माहारिनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावदों सासे दैदेनगिरिनि सासे थार नंगुबै सुबुं समाजनि खामानि मावनायनि नोजोरजों जोंनि बिटिआरनि चिफआ खामानि मावदों जायनि थाखाय दिनै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआबो गावबा गावनि दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव फैदों मोनसेल' उद्देश्य जोंनो जौगानाय नांगौ गोजोन नांगौ खौसेथि नांगौ खुलुमबाय दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि शोरूमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री 5 लिटार पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन लोगोसे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा मोजां खाबुबो होबावदों बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन